हेल' खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आरो आंनि चेनेलाव फिन खनसे बरायहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा मोजाङैनो दङ आरो आंबो नोंसिनि अननायाव आरो इसोरनि अननायाव मोजाङैनो दं। ओइ बाबा खामा गथ'आ दुस्थु जादों। ओरैहाय दङ लबार बागान। नै जोंना फिसाजोआ स्कुटि सोलोंदों। जारौआ दे मा मोजांबो साया मोजांबो जिराया। बिसिनावलाय मा रोंहांबायना? दे सा दे फोथार बारियाव लानानै फैदों नै। दे सादो दे जेबो गिनाङा लासैनो। दे आथिया दैखोदो आथिया दैखो एसे सालायनोबो रोङा आथिंखौ दैखोनांगौब्रा। दे गोसो होदे सादो ब्रेकआ लासै हगार। आथिया दैखो मा आथिया दैखो दे आथिया दैखो ना हलाय स्कुटि सोलोंग्राया बैथिं दङ सानसुमा सारनि न'। हालाहांनिखौ दे एलाय सालायनो नै जोंना जारौआ स्कुटि सोलोंदों। लाबो रोंबाय मामि रोंबाय। ओरै लाबो मा ओरै फिदिं ओइ साब्रै फांगोन दे ओरै लाबो दे रोंहांबाय मा दे दे सोलों दे रोंगोन सा दे सा स्कुटि सोलोंदों। बांसिन आगसिखौ गानांगौ मा आथिंखौ आगदानिखौ बोख्लायनो नोङा। दे ओरै फिदिंबो आगदाजों फिदिंबो दे। दुब्लियाबो गोजौ गाहायसो नालाय गोलोमफ्रुजोब्बाय मानसियाबो। थाब नै आलासि गथ' बियो आलासि सिख्लासा। बिब' फंबायासो रोंबाय बिब'आ रोङा। आं हालाहाय नोंसोरखौ। बैयो जाहैबाय गामिनि थांनाय फैनाय लामा आरो बैहायनो थांगासिनो ओरै माइ दुब्लि बैयो थिथागुरि। ओइ बाबा साब्रे नाङा गोजानाव लांनाङा हरै हाखर हाला दङ। बेहा हासिनबाय दाख्लै सरगआवनो सालायदों। औ गोसोखौ दाद लानांगौ। गोजौ गाहाय नालाय थाबथाहैबाय। ओइ बाबा मोजां सालाय। दे ओरै सालायबो बाबा ओरै। माइ बारिया बिराद समायदों लोगोफोर बैथिं थिथागुरि थाबाय। बिब'निफ्राय फंबायासो रोंबाय माथो। साब्रै फ्रांगोन दे। ओइ बाबा बैथिं दै दंदां हाब्रु दंदां बैथिं। नै लोगोफोर दाना फिसाज्लाया रोंनानै बिब'नो सोलोंहोबावला। नै नुदों माबादि। बाबा बाय बहा थांगोन नोंलाय? रोंनानै दाना बिब'नो सालायहोला। ओइ साब्रुंबाय ओइ बिब' मामि रोंहांबाय? रोङाखै दाबो गावहा मालाय फंबाया हनै रोंबाय। होजाला दाना फंबायजों। ओइ मोजां सालाय। लाबोदो आब' सालायथोंसै लाबोदो। लाबो।
लाबो आब' सालायथोंसै ओइ दोनदो